खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, दिनै 6 फेब्रुआरि मुलुगदांखा मेथाइ रोजाबगिरि दाउ खौवौनि गारां लता मंगेशकरा बे बुहुमाव गैलिया। बिथांजो गेदेमाया माखासे सान सिगांनिफ्रायनो लोमजाना मुम्बाइनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। देहा फाहामगिरिफ्रा बिथांखौ गोबां नारा नाथा नाजाना फाहामथाय होसेयाव दिनै बिथाङा भारतारिफोरखौ गोसो गोरबोआव दाहा दोनना 92 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारना थांबाय। बिथांनि रुंसारि जानाया भारतनि देंखो मुलुगजों लोगोसे सावथुन मुलुगनि सिफुंखौहाय खहा जाबाय। लता मंगेशकरनि रुंसारि जानायखौ गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिजों लोगोसे साफ्रोमबो भारतारियानो हादरनाङै गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो बिथां गेदेमा आइजोनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेखौ बयबो इसोरनिसिम आरज गाबो। थांनाय 30 जानुवारि खालि गुवाहाटीनि नलफारानि हाग्रा बिफानजों न' बां सिफायजानाय बर'फोरनो बिटिसि सोरखारा माखासे जानाय लोंनाय अनसुंथाइ हरदों। बिटिसि सोरखारनि हरनाय अनसुंथाइखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि खगेन रामसिंहारि आरो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोना राननानै होयो। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना आगु जेबो फोरमायथि फोसाव बिलाइ हरालासे बर'फोरखौल' होस्रांनाय जाथायखौ गासै बर' फिसाफोरा गोथौ दुखु मोनदों। दा न' बां गैयै गोजां बोथोर अखा हानायनि जाउनाव गोबां बर' फिसाफ्रा जेंनाजों मोगा मोगि जानांदों होनना मिथिनो मोन्दों। दिनै उदालगुरि जिल्लानि रौता बियाबनि सिङाव BTR सोरखारनि माखासे जौगालु बिथांखिफोर बेखेवदों। बे जौगालु बिथांखिखौ BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत सरगिरिया बेखेवना होयो। बिथाङा रायजो राजाफोरनि जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवनो मोनना गोजोननाय फोरमायो। लोगोसे बेफोरो प्रमद बर' खुंनाय BTR सोरखारनि अननायाव जाफुंदों होनना बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्ला PSC बिफान बेलगुरि गामिनि आइजोफ्रा आइजो आरो हिन्जावसाफोरनि दानारि जानायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला PSC बिफाननि बानजायनायाव आरो बेलगुरि फोथार गामिनि हानजासे आइजोफोरनि मददजों बेलगुरि गामियाव आइजो आरो हिन्जावसाफोरनि दानारि जानाय आरो बेनि सायाव लानो गोनां हाबाफारिनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लायो। गासै 150निबो गोबां आइजोफ्रा बाहागो लानाय बे सांग्रांथियारि हाबाफारिनि गेजेरजों आइजो आरो हिन्जावसाफ्रा दानारि जानाय समाव बाहायनाय सेनिटारि किटखौ जेराव मेराव गाराजासिनो माबोरै मोनसे जायगायावनो फोजोबनो हागोन बिनि सायाव सांग्रांथि होनायजों लोगोसे बिनि सायाव मोनसे दिन्थिनेरसोनबो दिन्थिफुंनाय जायो। बिसायख'थि आय'गा आसाम बिधान सभानि 99 नं माजुलि ST बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। फैगौ मार्च दाननि 7 खालाराव उफ्रा बिसायख'थिया जागोन। मख'जाथावदि माजुलि बियाबनि MLA एबा बारग' गिबि मन्त्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथाङा माजुलि बियाबनि MLAनि मासिखौ एंगारनायनि उनाव बे मासिया लांदां जानानै दंमोन। सर्बानन्द सन'वाला दायो मिरुनि मन्त्रि महरै बिबान रुजुनना दङ। दा माजुलियाव गोदानै MLA उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो। गोजोनथाव खौरां, भारतनि क्रिकेट हानजाया वर्ल्ड काप चेम्पियन। मख'नो गोनांदि भारतनि अन्डार-19 क्रिकेट टीमआ इंलेन्ड हादरखौ फेजेनना बुहुमनि चेम्पियन बिजाबखौ दखल खालामनो हाबावो। दासिम भारतनि अन्डार-19 क्रिकेट टीमआ खेब 6 वर्ल्ड काप चेम्पियन जानो हाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ दिनै BKWSCनि गाहाय मावख' धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव दावबायदों। केबिनेट मन्त्रिया दाग्रा लुग्राफोरनि गोनांथार मेलाव बाहागो लाहैदों। लोगोसे बे मेलावनो BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारि आरो गोबां दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।